खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। गुजरातआव बजालिनि सासे BSF जवाननि जिउ खहा। क'क्राझारनि रेल लाइनआव बमा बेरहोनाय आपिल मुर्मुआ पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमाबाय। उत्तरा बैसुमुतियारिया साहित्य एकाडेमि रावस्लाय बान्था 2024खौ आजावबाय। शिलं राजा लामायाव 52 ग्राम हेर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों। आपिल मुर्मुआ झारखन्डआव बमा बेरहोनायावबो लोब्बा दंमोन। गुवाहाटीनि रिहाब सेन्टारनि बिगोमाखौ बेरामिफोरनि सायाव गाग्लोबनायनि दायाव हमदों। ST आरो हानि मोनथाय दाबिना गसाइगावआव सान्थालिफोरा सोमावसारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि सासे BSF जवाननि जिउ खहा। गुजरातआव जिउ गोमादों बजालि जिल्लानि सासे BSF जवाना। बबेखानि जिउ गोमानाय BSF जवानखौ बजालि जिल्लानि गेरुवापारा गामिनि 33 बोसोर बैसोनि रातुल बायन होननानै सिनायथिनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला रातुल बायनआ डिउटियाव थानाय समावनो देहाया हरखाब गाज्रि जादोंमोन। लोगो लोगो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो अबथिरा रुंसारि जायो BSF जवान रातुल बायनआ। BSF जवान रातुल बायनआ गुजरातनि गान्धीनगरनि 137 नं बेटेलियन केम्पआव गावनि सिबिथायखौ होगासिनो दंमोन। ओरैहाय रातुल बायनआ अबथिरा रुंसारि जानाय खौरांखौ मोननायनि उनावनो बजालिनि रायजोफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बबेखानि दिनै मोनासिमहालागै रातुल बायननि गोथै सहआ जोनोम गामिनि न'आव सफैनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। क'क्राझाराव पुलिस एनकाउन्टार। दिनै फुंबिलियाव जानाय बे एनकाउन्टाराव सासे उदखारिया जिउ गोमायो। बबेखानि जिउ गोमानाय उदखारिखौ थांनाय 23 अक्ट'बर खालि क'क्राझाराव रेल लाइनआव IED बेरहोनाय जाथायाव लोब्बा थानाय आपिल मुर्मु उर्फे रहित मुर्मु होननानै सिनायथिनो हादों। आपिल मुर्मुआ कसुगाव पुलिस थाना बेन्दोंनि रामपुर बनरगावनि। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सालाकाथि पुलिस आउट पस्टनि बेन्दोंआव थानाय नांदांगिरि हाजोआव दिनै पुलिसआ एनकाउन्टार खालामनानै 40 बोसोर बैसोनि आपिल मुर्मु उर्फे रहित मुर्मुखौ जिउ फोजोबो। पुलिस एनकाउन्टाराव माखासे गुलि नांजानानै गोब्राब जखम जानाय हालोदाव उकिलखौ बोखांनो हादोंमोन। लोगो लोगो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा आपिल मुर्मुखौ थैबाय होननानै फोसावो। मख'नो गोनांदि दिनै फुंबिलियाव नादांगिरि हाजोआव पुलिस आरो उदखारिनि गेजेराव जानाय क्रस फायारिंआव सिंगिमारि रेलवे लाइनआव IED बेरहोनाय दुथाङा जिउ गोमाबाय। क'क्राझार रेल लाइनआव IED बेरहोनायजों सोमोन्दो थानाय उदखारिया थाखुमानायनि बागै स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो क'क्राझारनि ASP, DSP आरो SDPOनि दैदेननायाव नादांगिरि हाजोआव अपारेसन खालामो। क'क्राझारनि SSP पुष्पाराज सिंहआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आपिल मुर्मुआ उदखारि आफाद नेशनेल सान्थाल लिबारेशन आर्मी सुंद'यै NSLA नि सोद्रोमा आरो मावबादि नेटवर्कजों सोमोन्दो गोनां उदखारि। पुलिसआ जाथायसालिनिफ्राय गंसे पिस्तल, थरनै ग्रेनेड, भटार ID कार्ड, ATM कार्ड आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौबो जब्द खालामदों। उत्तरा बैसुमुतियारिया साहित्य एकाडेमि रावस्लाय बान्था 2024खौ आजावबाय। उत्तरा बैसुमुतियारिया राव सोलायनाय सल'मा बिजाब कान्चननि थाखाय साहित्य एकाडेमि रावस्लाय बान्था 2024 मोननो हादों आरो बे साहित्य बान्थाखौ शुक्रबारखालि लिरगिरि उत्तरा बैसुमुतियारिनो गथायो। मिथिनो हानाय बादिब्ला सोनाब बेंगल रायजोनि कलकातानि आलिपुराव खुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों साहित्य एकाडेमिनि थान्दैफोरनि नुजाथिनायाव उत्तरा बैसुमुतियारिनो साहित्य एकाडेमि रावस्लाय बान्था 2024खौ गथायदों। देबरगाव ओइस स्कुलनि बारग' प्रिन्सिपाल उत्तरा बैसुमुतियारिया असमिया लिरगिरि अनुराधा शर्मा पुजारीनि लिरनाय कान्चन सल'माखौ बर' रावाव कान्चन बिमुं होनानैनो राव सोलायदों। मख'नो गोनांदि बे बान्थाया गुबुन गुबुन राव आरो हारिमुनि गेजेराव सोमोन्दोखौ बांहोनानै राव सोलायनायनि गेजेरजों बर' थुनलाइखौ जौगाहोनायाव उत्तरा बैसुमुतियारिनि सोमोनांथाव नाजानायखौ मान होयो आरो फोरमायथियो। बेखौबो मख'नो नांगोनदि साहित्य एकाडेमि राव सोलायनाय बान्थाखौ बोसोरफ्रोमबो गुबुन गुबुन मोन 24 भारतारि रावफोराव साबसिन थुनलाइयारि बिहोमा होनायनि थाखाय राव सोलायगिरिफोरखौ गनायथि होनो थाखाय होनाय जायो। मेघालयनि एन्टि नारकटिक्स फर्सआ सानजा खासि हिल जिल्लायाव थानाय सरिंखामनि साखाथियाव थानाय राजा लामायाव गोख्रों सिग्रोमनायनि जाहोनाव 54.13 ग्राम हेर'इनजों लोगोसे सिलचरनि सानै सुबुंखौ हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला ANNTFनि मावथिफोरा सिलचरनि लामानि मोनसे चेक पइन्टआव अपारेशन खालामनायाव गंसे गारिखौ होबथाना सिग्रोमनायाव गारिनिफ्राय ड्राग्सखौ बोखांनो मोनो। दासान्दि बे जाथायनि सायाव FIR थिसननाय जाबाय आरो बिबानगिरिफोरा फेग्रा मुवानि फुंखा थांखि जानाय थावनि आरो करिडरनि गेजेरजों लांखारनाय नेटवर्कजों जाथावना सोमोन्दोनि सायाव नायबिजिरगासिनो दं।
शिलं सिलचर राजा लामायाव आथिखालाव फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि मोनसे गाहाय लामा जाबाय, जायनि थाखाय मेघालय पुलिसनि नायदिंनाय खामानिया बांदों। क'क्राझाराव रेल लाइनआव आईईडी बेरहोनाय जाथायजों लोब्बा थानाय उदखारिया पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमाबाय। सालाकाटिनि नादांगुरि हाजोआव दिनै फुंबिलियाव पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमायो रेल लाइनआव बमा बेरहोनाय आपिल मुर्मु उर्फे रहित मुर्मुआ। बे जाथायखौ लोब्बा लाना क'क्राझारनि एसपि पुष्पराज सिंहआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमानाय आपिल मुर्मुआ क'क्राझाराव रेल लाइनआव बमा होनायनि सिगां झारखन्डआव बमा बेरहोनाय जाथायाव लोब्बा दंमोन। थांनाय बोसोरनि अक्ट'बर दानाव झारखन्डआव रेल लाइनआव बमा बेरहोनायनि उनाव आसामाव खारखुमानानै दंफैयोमोन आपिल मुर्मुआ। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला आपिल मुर्मुखौ झारखन्डआव रहित मुर्मु मुङै मिथिनाय जायो, नाथाय क'क्राझार जिल्लानि कसुगाव ग्रहमपुरनि थागिरि महरै बिखौ आपिल मुर्मु मुङै मिथिनाय जायो। सिगाङाव बियो उदखारि आफाद NSLA नि सोद्रोमामोन, नाथाय NSLA आ आखाइ दैखांनाय समाव आपिला गावखौनो गथायाखैमोन आरो झारखन्डआव खारलांदोंमोन। झारखन्डआव उदखारि आफाद NSLA खुलिनानै गाव कामान्डेन्ट जादोंमोन। बेनि उनाव बियो मावबादिफोरजों सोमोन्दो खालामदोंमोन। 2015 मायथाइनिफ्रायनो बियो झारखन्डआव उदखारि हाबा-हुखायाव आखाइ होबोदोंमोन। रहित मुर्मुखौ नागिरनानै झारखन्डनि पुलिस हान्जाया आसामावबो फैदोंमोन। मोनसे हिंसायारि जाथायाव गुवाहाटी रिहेबिलिटेशन सेन्टार सृष्टि वेलनेस हमनि बिगोमा बरनाली वैष्णवखौ पुलिसआ खादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम रिहाब एसोसिएशन दिसपुर पुलिस थानायाव नेमखान्थि बायदियै होनाय अजदनि उनाव बिखौ हमदोंमोन। बियो गावनि नायदिंनायाव बेरामिफोरखौ देहायारि गाग्लोबनायनि थाखाय गोख्रों दायजों मोगा-मोगि जानांदोंमोन। गुबैयै रिहेबिलिटेशन मिरुआ जाबाय ड्राग्स एडिक्टेड सुबुंफोरा फेग्रा मुवा जानायनिफ्राय गोजानाव थानाय आंगो गावनि जिउखौ गोदानै दानो खाबु मोननाय मोनसे मिरु। बबेखानि बेनि माखासे फसंथानफोरा बैसोर मानसिफोरनिफ्राय मुलाम्फा लानो हागौ होननानै गोख्रों अजद होदों। बेनि फिथाइ महरै मावख'गिरिफोरा बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ जागायदों। लोगोसे भुगिनांनाय सुबुंफोरा माखासे फोरमानथिखौ मावख'गिरिनि सिगाङाव गिख्रंथावै फोरमायथिदों। बे जाथाया रिहेबिलिटेशन मिरुफोर, गुबैयै फेग्रा मुवा बाहायनायजों जुजिगासिनो थानाय लाइमोनफोरखौ सिबिथाय होग्रा मिरुफोरखौ गोख्रोङै नोजोर होनाय आरो सामलायनायनि गोनांथिखौ फोरमायो। आथिखालाव आसामा लाइमोनफोरनि निसाआव जेंना गोनां बांनायखौ नुनो मोनदों आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नखरफोर आरो रिहेबिलिटेशन मिरुफोरनि गेजेराव फोथायनायखौ लाखिनाया गोनांथार जाना फैदों। थेवबो बे जाथाया बे फोथायनायखौ लोरबां खालामदों। गसाइगावआव रोजा रोजा सान्थालफोरा सोमावसारदों। अल सान्थाल स्टुडेन्टस इउनियन आसुनि बानजायनायाव दिनै बे सोमावसारनाय हाबाफारिखौ खुंदों। मिथिनो हानाय बादिब्ला 2022 मायथाइनि गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाय, गोरोबथा बादियै सान्थाल हारिनो एसटि होनाय, हानि पाट्टा होनाय आरो गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै दिनै सान्थाल हारिनि रोजा रोजा सुबुंफोरा गसाइगावआव थुबुर जायो आरो सोरखारनि हेंथायै दिन्थिफुङो। बे दिन्थिफुंनाया एबा हानजा सुरनाया गसाइगाव महकुमानि हारापुटायाव थानाय ट्राइबेल उदांस्रि दावहारु सिद' मुर्मु आरो कान्हु मुर्मुनि मुसुखानिफ्राय जागायदोंमोन आरो गसाइगाव नोगोरनि गान्धी नगरनि गेजेरजों थाङो। मख'नो गोनांदि सोमावसारनायाव बाहागो लानाय सुबुंफोरा आसाम सोरखारा जोंनि दाबिखौ खोनासं, न' एसटि न' रेस्ट बायदि बायदि स्ल'गानजों होस्रिखावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।